गिबियावनो मुंख्लंफोरखौ आं सेलुट होयो आरो मुंख्लं न'खरनि गासै सोद्रोमाफोरनिसिम आंनि मान बावनाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे समाव जों खौसेयै जोङो 34 एनिभार्सारि बेखौ जोङो फालिदों। बेयाव जोङो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो बाहागो लानायखौ नुदों। जोंनि उद्देश्यआ जाहैबाय खौसेथि आरो जौगानाय। बे खौसेथि आरो जौगानायखौ लानानै जों दिनै जोंनि जेनोखि एकर्डफोराव जेनोखि क्लजफोर दङ आरो जों एनडिबि हिसाबैल' नङा, जोंनि जाथि हिसाबै जोङो माबायदि जोंनावहाय मोजां दङ बा जेरैबायदि क्लजफ्रावहाय उन्नतिफोर दं बेखौ जोङो आदाय खालामनानै जोंनि ओनसोलाव लाबोनो हानायानो जोंनि थांखि। दा बेनि थाखाय दिनैनि बे 34 एनिभार्सारियाव जों बेयाव नुजाफैनानै जों गोजोननाय मोन्दों आरो गासै रायजो राजाफ्रा दिनै मोजां मोन्दों आरो जोंनि गासै एक्स केडारफ्राबो दिनै रंजानाय मोन्दों। जोङो बे जायफोरा मुंख्लं न'खरनि फोलेरफोर जों बेखौहाय गिबियावनो जोङो नारसिनबाय थादों। जों जेसेबांसिम जेरैबायदि जोंनि क्लजफ्राव होखानाय दङ एक्सक्रेसिया मोनथारनांगौ बेखौ जोङो नारसिनबाय थादों आरो मोनागौमानि जों जिरायनाय नङा आरो जों बेखौ दिहुननानै जोङो होखानांगोन आरो बिथांमोना निस्सय बेखौ मोनोब्ला गासैबो एसेब्लाबो गोसोआव गोजोननाय मोनगोन बेखौ जोङो आसा खालामदों। थालांनाय माखासे रिहेबिलिटेसननि एनडिबि सोद्रोमाफोरनि फारसे मा राहा लागासिनो? थालांनाय बे जेनोखि रिहेबिलिटेसन जोङो सरकारजों सावरायबाय थादों। जों आसाबो मोनबाय थादों। गोबां जोङो मोनसे आसाबो होदों सरकारा आरो जेरैबायदि जोंनि जेनोखि सरकारजों सावरायनाय जेब्ला जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जों सावरायो बे समावनो जोङो एनडिबिनि बेलायाव जों मोननै पार्टखौ जों राननाय जादों। जाहैबाय मेलेसिया माने जायफोरा आर्मस केडार नङा, जायफोरा सापर्टार्स नोङो मोजां मोननानै गोबां रोखोमजों सहाय बिथांमोननोबो जोङो होनांगोन होननानै बिथांमोननो जों प्रप'जाल होनाय जादों। बिथांमोना एक्सेप्ट खालामदों, हार्डक'र आरो मेलेसिया। थिग बेबायदि एग्जाम्पल हिसाबै थांनाय बाराव more than 4,000निबो बारा जोंनो दिनै जायफोरा हार्डक'र एनडिबि नङालासे दस्राफोरनोबो होनाय जाबाय। दा बेबायदि एग्जाम्पल बा 50% आवगायखानायखौ माखासे आद्रा थायैखौ जोङो जाफुंनाय नङा होननानै जों सिन्था खालामनो जोङो हाया जाथारगोनखौसो जोङो बांसिन नुदों। दा बेनिखायनो जोङो सावरायबाय थादों। निस्सय फैगोन समफोराव जायफोरनि भेरिफाइड जानानै थानाय लिस्टफोरा दङ बा जायफोरा माखासे बानायफिननो थाखाय माखासे समनि गेजेरावहाय होदों, दा बे निस्सय बेफोरो जानांगोन आरो जायाब्ला जोङो बेखौ नारसिनबाय थागोन। बेयो जोंनि थांखि आरो बेखौ जोङो आदाय खालामनानै जोङो होनांगौआबो जोंनि दायथ' आरो आदाय खालामनानै लानांगौआ जोंनि दायथ'। बे समाव बे बिथिङाव बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि बिफाव लादों? बे बिथिङाव बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय आंबो सासे बिटिआरनिनो सासे सोद्रोमा, आं MCLA। दा बे हिसाबै मेक्सिमाम आं सावरायनायाव आंनि जेनोखि उद्देश्य एनडिबि लाइननि जेनोखि रिहेबिलिटेसन एक्सक्रेसियानिफ्राय लानानै बायदियाव जोङो बांसिन एक्टिभ रल जोङो लादों। जों जेब्लानो सरकारजों जोङो मोनसे मौका मोनो जों बेखौ सावरायनाय जायो आरो बेबायदिनो जोंनि गेजेरावहाय मोनसे रिक्रुइटमेन्ट जोंनि आसाम पुलिसावनो जा मायावनो जा बर' इउथ्सफोरनि थाखाय जों बेखौबो बांसिन प्रेसार होदों आरो बेजोंसो जोंनि मोनसे जेनोखि पार्मानेन्ट थांनानै थानाय समाजाव मोनसे थांनानै थागोन बा मोनसे इन्डिपेन्डेन्ट न'खर सोलिनो हागोनखौ जों बांसिन नुदों। थेंक इउ।